जोबोद आसा खालामदों जोङो 20,000निबो सायाव बाहाय रायजो राजाया नायनो फैगोन मानो होननानै बुङोब्ला दायो 2 रिंगाल'सो जादों जोङो गेलेनायखौ 6 रिंगानिफ्राय जागायगोन दा बे हिसाबै दासिम फ्राय 7,000सोनि सायाव सुबुङा दासिम हाबबाय जोंनि बे फोथारनि सिङाव आरो फैगासिनो दङ दा बे हिसाबै गोबां रायजो राजाया फैगोन आरो माखासे रायजो राजाया फैयाखै नाथाय बिथांमोना नेगासिनो दङ माने आसामनि जिखिनि निउज चेनेलफोर दङ दूरदर्शनखौ लाफानानै गासैबो बे गेमखौ लाइभ खालामगोन लाइभ टेलिकास्ट खालामगोन बेखायनो बे टेलिभिजनावबो बिथांमोना नायनो हागोन आरो मबाइल पर्टेलावबो पर्टेल चेनेलफ्राबो लाइभ खालामगोन नालाय दा बिथांमोना बे मबाइल पर्टेलावबो नायनो हागोन दा मोननै गोख्रों दोलोआ बे फाइनालसिम फैनो हाबाय बड'लेण्डनि टीम आरो लाइ अट'नमास हिल्स डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिथांमोननि हान्जा दा गेलेनायाबो जोबोद माने नायथावना आरो मोनसे मुहिनां मोनसे गेलेनायखौ बिथांमोना देखायगोन बेखौ जों आसा खालामदों आरो जेखिनि आलासि जों हांख्रायदोंमोन बिथांमोना गासैबो सफैजोब्बाय अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण सुब्बे बिथांखौ लाफानानै गुबुन गुबुन काउन्सिलनि चिफ डिपुटि चिफ आरो बिथांमोननि स्पर्ट्स रिलेटेड अफिसार बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय सफैबाय आरो जोंनि आसामनि जिखिनि केबिनेट मन्त्रि दङ जोंहा इउजि ब्रह्मखौ लाफानानै अशक सिंगाल आरो आसाम फुटबल एस'सिएशननि आफादगिरि नब कुमार दले बिथाङाबो सफैखाबाय आरो MP रोंगोर नार्जारि बिथाङाबो सफैखाबाय दा आलासिफोरा जोंहा सफैजोब्बाय गेलेनायनि सिगां समनि हाबाफारि मा समनि सिगाङाव जालांनाय जिखिनि गेलेनाय बे गेलेनायावबो जोबोद माने रंजाथाव जादों गोबां रोजा रोजा रायजोफ्रा बे गेलेनायखौ नायदों डिमाकुसि मसलपुर बिजनी आरो KDSAनि जि गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथारावबो रोजा रोजा सुबुङा बे गेलेनायखौ नायदों दा बेनिफ्राय जोंहा फोथायनाय फैबाय जे जोंनाव गेलेनायनि जि गोसो होनाय बिसेसकय जोलुर एबा फुटबल बे फुटबल एबा जोलुरनि जि अनसायनाय बियो जोंनि गेजेराव जोबाखै बियो रासिनसो जालांदों आरो नैबे ISPLखौ खुंनायनि इयुनावहाय जोंनि गामियारि गेलेगिरिफ्रा आरो बांसिनहै थुलुंगाखौ मोनगोन होननानै जों साननो हायो दिनैनि जा गेलेनायनि सिगां जाखिनि हाबाफारिफोर दङ दिनै नैबे 2:30 जों हारिमुवारि दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों बर' गार' राभा असमियानि बिहु लोगोसेनो गुबुन गुबुन मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथांमोना मेथाइ खननानै दिन्थिगोन दा रंगिना संगिना मोनसे जों हाबाफारि लादों